बिफाजों खारफालांबायानो हनै बारियाव मालाय गयसो जावनो थांदों। थांफाबाय थायोलै बे। नै गया फिसा फिसा दासो हाग्रा जावनो थांबायहाय नै सासेया बाबुआ बाम जालांबावबायसो मालाय हाग्रासो जावनो थांदों। डेन्जार डिस्टार्ब खालामहैखायो आरो बियो। माथो थांखो बेलाय ए बोरमा हाबदों सोरनिबा नै नै बोरमा ओइनै बोरमा सोरनिबा डेन्जार बोरमा हाबफैखायो। नै फिसा फिसाबो दं बोरमाया जायो बेखौनो। दायो गय जावहैसिगोन बियो थांबाय। आयौ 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 सोरखौ खुबैदों नोङो आयौ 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 उदैयाव फुनदों हाखौ अबाव फुनदों नों उदैयाव हा फुनदों आयौ सोरखौ बुनोलै हा सोरखौ बुनो नागिरदों नोङो सोरखौ बुगोन खिथाद' ओइ बेटा बा गया अखा मोननायखाय मोजां जाबाय आरो ने ओमफ्राय नों जावबायना ओइनै मालाय गय मालिकआ गयखौ फोसाबगासिनो गावनि गयखौ मालिक नामा नोङो मिनिलायथारदों माथो मालिक दां मालिक नङा हाग्रासो मावदों मालिकआलाय सोर मालिकआ सोर अबेथो ओइलाय मालिकआ नै बेयाव जावबावनांगौसो जावखांजोब्बाय माखासेखौ इथिं दंबावो बिराद हाग्रा सु दं थुरि हाग्रा दं हाग्रा मा बेन्दों दं नैथिं लांदां जाबाय जावखांनाया बिथिं खारलाबायनो हासिगोन मानसिबो बोरमाबो बेखौ सेस हारसिं जावजोबदों बियो नै बिथिं दंबावो नै गया 3 years जाबाय बे गया 3 yearsनि बोसोरथामनि गया एसे बिदि जायो माला देरगोन पात्ता नाय दाबो देरनायखौनो मोनलाले मालाय बारियाव बिफाया खामानि मावबाथाय फैफाखायो आरो बियो ओमफ्राय बिराद लेथ्रा गेलेयो आयु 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 हाजों गेलेजोब्बायले ट्रेन फैदों नै बारिनिफ्राय नुहुरनो नागिरला गयानो होथेजोबो एकदम बिराद ओइ न' खाथिनिफ्रायसो नुहुरो न'निफ्रायसो नुहुरो फुरा ओइ बे न' नुहुरदोंना बेथिं बेनिफ्राय मालगारिसो बियो मा लाङो इयाव मालगारि माने मारै नाहरबाय थादों बिफानि खामानि मावनायखौ माने गोलोमजोब्बायनो बिहा हाग्रा जावनाया बा मा नायगखोलै जि गोसो होनानै नायदों माखौबा मुर्ति बायदि थाखाबायलै आयौ मुर्ति बायदिसो नुलायलांबायलां फुथुला खेलाखौनो एसे सा गोजानै मानसियानो नोंखौ खिन्थानोलां नै हा गोजानै नै बिबासा थि नै आयौ देन्जार हा गेलेनो रोंदों बा नै सुखोनो हमबायदां नै खर' मानि थाम्फैबो अरबाय दङलै बेना नै